बे समाव जोङो माखासे अभियोगफोर बेखौ जोङो मोनथिनो नाजागोन। दायो बुंगासिनो दङ जिहेतु बिपिएफ हान्जा इउपिपिएल हान्जाखौ थार्ड पजिशनावसो दोनदों। जिहेतु बिपिएफआ गिबियाव, नैथियाव बिजेपि आरो इउपिपिएलआ थामथियाव। बियो माबायदि आरो बिथांमोना बुंबावदों जे थांनाय जितु 2020 मायथाइयाव बिटिआर मोनसे गोरोबथा जानायनि उनावसो बिथांमोना सरकाराव फैनो हादोंमोन, बा बिथांमोना एकर्ड जानायनि उनावबो जेमानखिनि सिट मोननांगौ बेसेबां मोनाखै, नाथाय बिपिएफआसो 19टा सिट मोनदों। दा बे हिसाबै नैबे समाव 2025 मायथाइनि बिसायख'थियाव इउपिपिएलआ 0 जागोन आरो ओंखायनो बिथांमोना थामथि मासियावसो बा थामथि सिरियावसो दंहैयो होननानै बिथांमोना हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दं। मासि एबा सिरिखौ सोरबा राजखान्थि दोलोआ दोना, बेखौ रायजो राजायासो दोनगोन। जायफोर बिथांमोना गावनि मोन्थाय, भट होनायनि मोन्थाय, बे मोन्थायखौ मोजां रोखोमै होयो, बिथांमोनासो दोनो। आरो मोनसे खोथाखौ जोङो रोखा जानाया मोजां, बिटिसि सुक्तियानो होन, बिटिआर सुक्तियानो होन, बेयो रावबो राजखान्थि दोलोनि नङा। बेयो जाबाय बर' रायजो राजानि थै बोहैनानै माने जायखौ मैखोम, जायखौ सुप्रिम सेक्रिफाइस होनना बुङो, बेखौ बावसोमनानै मोननाय बे एकर्ड। थिग बिदिनो जों मोनसेबो एकर्डखौ दिनै हेव खालामाखै। बिएससिआबो जोंनि मोनसे गोरोबथा, आरो बिएससिआनो मोनसे जोंनि फोरमान जे बर'फ्राबो जे मोनसे गोरोबथा खालामनो हानाय हारि, बे बिएससिनिफ्राय जोङो जागायनानै। दा बेखायनो बिटिसि गोरोबथाखौबो जोङो माब्लाबाबो हेवबो खालामाखै, सानाबो। आरो बिटिसि गोरोबथाखौ बिथा खालामनानै दिनै बे बिटिआर ओनसोलाव एबा बड'लेण्ड ओनसोलाव जों गोबां जोंनि मोन्थाय मोननांगौ माखासे रैखाथिखौ जों होनो हायो। दा बेखायनो बिटिआर गोरोबथानि थाखायसो इउपिपिएलआ थांनाय समाव सरकाराव फैनो हादों होननाय बाथ्राया नंजोबगौ होननानै साना। मानो होनना बुङोब्ला बिटिआर गोरोबथाया रायजो राजानिसो, जोंनि आइ आफा बिदा फंबाय जायफोरा सेक्रिफाइस खालामदों। लोगोसे बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय 26 हारि हारिसायाबो बे बिटिआर गोरोबथायाव समान समान मोन्थाय दङ। आरो दिनै अपोजिसन एबा हेंथा दोलोआ जेसेबांखि बुङा मानो, बिथांमोननि जि फेइलार, बिथांमोननि जि खामानि मावनाया मोजां जाबोआखिसै, बेखौ रायजो राजाया बयबो मिथियो। दा बेखायनो दिनै बिपिएफनिफ्रायबो गोबां दैदेनगिरिया जोंनियाव फैबाय। बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्मनि खोथाखौनो बुं, जोंहा बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि, आरो जोंहा सासे गोख्रों बड'लेण्ड आन्दलन खालामग्रा बै समनि बारग' इएम हितेश बसुमतारिनि खोथाखौनो बुं, जोंहा बारग' एमएलए, गोलाव सम एमएलए जानाय कमल सिंह नार्जारिनि खोथाखौनो बुं, हरै जोंहा उदालगुरिनिफ्राय जोंहा बारग' डिपुटि स्पिकार नेर्सोन बर'नि खोथाखौनो बुं। दा बेबायदि गोबां दैदेनगिरि बिथांमोना जायफोरा मोनसे समस्तिखौ बिटिआर आरो आसामाव रिप्रेजेन्ट खालामदोंमोन, बिथांमोन बायदिया दिनै बिपिएफखौ नागारनानै प्रमद बर' बिथाङानो सासे थार दैदेनगिरि, आरो बिथांनि सानस्रि सानथौजों बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो जौगानाय फैगोन, बेखौ नुहुरनानै फैजोबदों। दा बेखायनो दिनै बे गासैबो थासारिखौ नायोब्ला मानगोनां हाग्रामा महिलारिनि जि एसेसमेन्ट, बियो गोरोन्थि जादों होनना रायजोआ बयबो मिथियो। 32 नं भेरगाव समस्ति, बे समाव आं सावरायनो नागिरदों जिहेतु नोंथांनिनो बिया। बेहाय आसामनि लेजिस्लेटिभनि एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारि दङ, आरो थांनाय बाराव जिहेतु नोंथाङा बेहायनिफ्राय गोबां भट लानानै देरहादोंमोन। नैबे समाव मानसिफोरनि माखासे सोंथि जाखाङो जे थांनाय जितु 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव दावबायसायानो हिर' जानानै दङमोन, आरो नोंथांनि समस्तियाव खौ प्राय खबर लायो, आरो दिनैसिमबो खबर लायो दावबायसा बर' हिसाबै बे बाराव देरहागोन ना देरहाया। बे हिसाबै नोंथाङा नैबे समाव माबायदि थासारियाव दङ होनना सानो, जिहेतु बे आसाम एसेम्ब्लिनि स्पिकारबो थाबाय, बेहाय बिजेपिनि माखासे ढौबो बारनायखौ जोङो नुनो मोनदों, आरो माखासे रायजो राजाफ्रा एसे साइडबो जादों नामा, बेखौ जोङो मिथिनो लुबैदों। आङो बिटिआरनियानो होन, समस्तियानो होन, आङो गिबियावनो बुंगोन आङो हिर'बो नङा। रायजोनि अननायाव थांनाय 2020 मायथाइयाव दिनै सायख'जानानै बिटिआरआव सासे मावफुं सोद्रोमा महरै मानगोनां मन्त्रि प्रमद बर' बिथांनि सरकाराव खामानि मावनो थाखाय खाबु मोनदों। नंगौ, जोंनि 32 नं भेरगाव समस्तिया थांनाय समाव 64 नं पानेरि बिधान सभा समस्तिनि सिङाव गोग्लैयोमोन, आरो दायो आसामाव जिहेतु एसेम्ब्लि सेगमेन्टआ डिलिमिटेसन जाबाय, आरो बे हिसाबै जोंनिया 45 नं भेरगाव बिधान सभा समस्ति, आरो जोंनि 45 नं भेरगाव
बिधान सभा समष्टियाव 30सो भिसिडिसिया गोग्लैयो आरो बिनिनो 14 भिसिडिसियानो आंनि 32 नं भेरगाव बिटिसि समष्टि। दा थांनाय 64 नं पानारि बिधान सभा समष्टियाव इउपिपिएलनि गोख्रों मददथिजों जोंनि गोख्रों नाजानायजों मानगोनां मुस्रि बिश्वजित दैमारि बिथाङा एमएलए महरै सायख'जादोंमोन आरो एमएलए महरै सायख'जानानै बिथाङा आसाम बिधान सभाखौ गिबिसिन बर' सुबुं महरै बुंथिगिरिनि मासिखौ लानानै बिथाङा दैदेननो थाखाय खाबु मोनदों। दा बिथांखौ जोङो बै समावबो कंग्रेचुलेसन होयो आरो आं दिनैबो बिथांखौ आंनिफ्राय कंग्रेचुलेसन होयो। आसाम बिधान सभाखौ सासे बर' फिसा जानानै दैदेननो खाबु मोननाया जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो। दा बेखायनो बै समनि जि मोनसे थासारिमोन जिहेथु सारिउफाले थौआ इउपिपिएलनिनोमोन थेवब्लाबो जोङो बिथांखौ देरहाहोनांगौनि खाथिराव इउपिपिएलआ बावसोमनानै खामानि मावना बिथांखौ जोङो एमएलए महरै दैथायहोनो हाबाय। आरो बिनि उनाव 2024 एमपि इलेक्सन फैलायबाय। एमपि इलेक्सनाव जोंनि मंगले समष्टिया बेबो डिलिमिटेसन जानानै दरं उदालगुरि जाफैबाय आरो जोंनि दरं उदालगुरिया जोंनि समष्टिया गोग्लैबाय। आवगायावबो मंगलदैयावनो गोग्लैखायोमोन, दरं उदालगुरियावबो जोंहा गोग्लैबाय। एमपि बै समाव दिलीप शइकिया बिथाङा जोंनि ओनसोलाव जेबो खामानि मावनायखौ बै समाव रायजोफ्रा नुवाखैमोन, जायनि थाखाय रायजोफ्रा गनायनो नागिराखैमोन। नाथाय जोङो इउपिपिएल हिसाबै उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ गोख्रों खामानि मावनानै दिलीप शइकिया बिथांखौ फिन खनसेबाव एमपि जाहोनायाव जोबोद मदद होदों आरो बे हिसाबै बिथाङा दिनै आसाम प्रदेशनिबो बिजेपिनि मासिगिरि एबा आफादगिरि। दा बे हिसाबै जोंहा बिथांमोननि फारसे मोनसे हप आरो एसपिरेसन दङमोन, दिनैसिमबो दङ, जे बिथांमोना जिहेथु जों बिथांमोनखौ मददथि होदों, मददथि होनाय हिसाबै बिथांमोना जोंखौ फिन मददथि होबावगोन, बे मोनसे एसपिरेसन आरो हपआ दङ। आरो दिनै 32 नं भेरगाव समष्टि बिटिसिनि सिङाव बिश्वजित दैमारि बिथाङा खामानि मावदोंब्ला बियो मोननै दोलोनि जायो, इउपिपिएलनिबो जागोन आरो बिजेपिनिबो जागोन। खारन बिथाङा इउपिपिएलनिबो एमएलए, बिजेपिनिबो एमएलए। मानो होनना बुङोब्ला भटखौ जोंबो थुदों। दिनैनि तारिखाव दिलीप शइकिया बिथाङा आसाम हादोरसानि बिजेपिनि मासिगिरि, बिथाङा एमपिबो। दा बिथाङा जि खामानि मावो बे खामानि मावनायाव बिजेपिया जेसेबां क्रेडिट लागोन इउपिपिएलआबो एसेबांनो क्रेडिट लानो हानाय जोंहा मोनथाया दङ। दा बेखौ जों रायजो राजाखौ जोङो बुंनाय जाहैदों। आरो दिनै राजखान्थि दोलो हिसाबै बयबो गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजागोन आरो राजखान्थि दोलोआथ' एबा राजखान्थि दोलोनि गुबै खामानियानो जाहैबाय बिसायख'थि गेलेनाय। दिनै जोंबो खामानि मावदों 32 नं भेरगाव समष्टिया, जों बयबो मिथिगौ थांनाय गोलाव सम एबा 15 बोसोराव बेयाव खुनु इएम गैयामोन। 10 बोसोर एमसिएलए, बिनि 5 बोसोराव डिपुटि स्पिकार। आरो बे हिसाबै बे समष्टिया महकुमानि सदर, उदालगुरि जिल्लानि महकुमाया भेरगाव मोनसे महकुमाया, साब डिभिजन उदालगुरिया मोननै, उदालगुरि आरो भेरगाव। आरो भेरगाव महकुमानि सदरा जाबाय 32 नं भेरगाव समष्टियाव गोग्लैनाय भेरगाव समष्टि। हाग्रामानि समाव जोङो जोंनि सदराव इएम होनायखौ जों नुवाखैमोन। बिथाङा कालिंदुवाराव होदों इएम, ननाय सेरफाङाव होदों इएम, खैराबारियाव होदों इएम, नाथाय जोंनि मोदैबारियावबो होदों इएम, नाथाय भेरगाव हिसाबै बिथाङा इएम होआखैमोन। जायनि थाखाय जोंनि समष्टिया जोबोद उनफिनना थालांबाय। लामानिफ्राय लानानै जायखौ जोङो आन्तगाथनि होनना बुङो, इनफ्रास्ट्राक्चार, बेफोर थालांबाय आरो रायजो राजाफ्राबो गोबां बन्सित जानो गोनां जाबाय, जिहेतु डिपार्टमेन्ट गैयाब्ला नायजोबनायाबो सम्भब जाया। दा बेखायनो नैबे 4 बोसोराव जों 32 नं भेरगाव समष्टिनि 365 जि समाज दङ, 61,000 भटार्स आरो बिनि गासै रायजो राजा, बेयाव बागाना गंबा दङ आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुङा बे ओनसोलाव थायो। बागान माने साहा बागाननि खोथाखौ आं बुंदों। दा बेयाव गुबुन गुबुन हारि माहारि, धोरोम हारिसानि सुबुङा बेयाव थायो। गासैखौबो लानानै जों खामानि मावगासिनो दङ आरो दिनै सासे सानैया बिथिं बारलाय बिथिं बारलाय बे जायो। राजखान्थियाव माखासे खाबु नागिरग्राबो मानसि थायो आरो राजखान्थिखौ नायनानै राजखान्थि खालामग्राबो मानसि थायो। आरो दिनै जोङो
बिटिआरआव जेरैबायदि गोजोन थासारि गायसननो हादों बेबायदिनो जोङो 32 नं भेरगाव समस्तियावबो गोजोनखौ जोङो गायसननो हादों। बे ओनसोलाव जोङो दाङाबाजि दावराव दावसि जोङो रावखौबो जाहोनायनिफ्राय जोङो गोजानाव दोनदों। बे ओनसोलनि सुबुं सम्पदनि बिथिंनि फारसे जोङो खामानि मावनो थाखाय जोङो नाजादों। आरो दिनै 4-5 बोसोराव जों 5 बोसोर हमो, डिसेम्बर जायोबा 5 बोसोर जागोन। बे बोसोराव जोंनि ओनसोलाव जोङो सरकारनिफ्राय माखासे आसनि मोननायनि अनगायैबो आरो जोङो जोबोद गोजोननांगोन बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर गोरोबथानि 6.3 चेप्टार एबा क्ल'ज एबा थांखियाव दङ जे बिटिआर ओनसोलाव थानाय सोलोंसालिफोरखौ सरकारि खालामनाय। आरो बे हिसाबै जोंहा भेरगाव समस्तियावनो गंनै कलेज भेन्सार कलेजआ सरकारि जादों, डिमाकुसि कलेज आरो भेरगाव कलेज। दा बे जोंनि भेरगाव समस्तिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव आरो जोबोद मोनसे साबायखर होथाव। आरो बिनि थाखाय जोङो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनांगोन। आरो दिनै बिटिआर ओनसोलाव जों नायदों जे मोनफ्रोमबो समस्तियाव रायजोफ्रा मेल खुंनो हानाय, मिटिं खुंनो हानाय मोनसे जोंनो अडिट'रियाम नांगौ। आरो बिनि थाखायबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा थांखि लाबाय आरो बेखौ भेरगाव समस्तियाव गंनै होदों। खाग्राबारियाव होदों जायखौ जोङो सुजित नार्जारि मुंख्लं सुजित नार्जारि मेम'रियेल अडिट'रियाम हल। आरो बेखौ बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि मोनसे जुथुमा खाग्राबारियाव जादोंमोन, बोसोरारि जुथुमा। आरो बे जुथुमायाव अपेन सेसनाव बिथाङा फोसावलांनाय बायदि खाग्राबारियाव अडिट'रियाम होनाय जागोन होननानै बेबायदियै बे अडिट'रियामखौ खाग्राबारियाव लुनाय जादों। आरो डिमाकुसियाबो जिहेतु जौगाफु मोनसे ओनसोल, बेयावबो नांगौ जिहेतु जोंनो। दा बे हिसाबै डिमाकुसियावबो सुजित नार्जारि गोसोखां मेम'रियेल अडिट'रियाम हलआ खुन्था गायसनजाबाय। आरो बेखौ जोङो डिमाकुसियावनो खुन्था गायसननानै खामानि मावनाया जागासिनो दङ। आरो जोंहा भेरगाव बिथिंखौबो जोङो नायदों। भेरगावआवबो जोंहा गोबां गुबुन गुबुन इनस्टिटिउसन, दिनै खेराइसालिनि खोथा, खेराइसालिनि थाखाय भेरगावनि टटलापारा होननाय गामियाव 50 बिगा हानि थाखाय जोङो SDLC-निफ्राय प्रप'जेल हरनाय जाबाय। आरो बियो जायोब्ला थाबैनो बिटिआर गोरोबथानि जि खेराइसालि गायसननो गोनांमोन बेबो भेरगावआवनो जासिगोन। दा बे हिसाबै जोङो गुबुन गुबुन सोलोंसालि, गुबुन गुबुन गामि समाज बेफोरखौ जों मोनफ्रोमखौबो नोजोर होनानै खामानि मावदों। आरो बेनि गेजेराव मोनसे मोननै हयथ' थालांनो हागौ, थालांनाया स्वाभाबिक। आं खावलायगोन जिहेतु 4 बोसोर बा 4 बोसोर बेनि गेजेराव जों खामानि मावबाय। बेवहाय गोबां कर'नानिफ्राय लानानै इलेक्सन बायदिसिना थासारिजों जों मोगा मोगि जानानै फैनांबाय। आरो जों जिहेतु राजखान्थि फोथाराव जों गोदानसो, गोजाम नङा। जों बे हिसाबै खामानि मावदों। बेवहाय माखासे थालांनो हागौ, आरो थालांनाया स्वाभाबिक, आं थालांदोंखौ होनना बुंखागोन। दा बे हिसाबै जोंहा रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन जिखिनि थालांनाय खामानि बेखौ जोङो मावनो थाखाय आखायाव लागोन। जों मोनसे ट्रास्ट दानानै लाबाय, बड'फा रेइनब' रिभलिउसन मिसन होननाय। आरो बे ट्रास्टनि गेजेरजों जों गुबुन गुबुन कम्पेनिनिफ्राय जोङो खावलायनानै लामा बानायनाय हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ। आरो भुबनेश्वराव थानाय सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ फ्रेश एक्वा कालचार, ना फिसिनायनि जि मोनसे इन्सटिटिउट दङ, CIFA होननाय। दा बेयाव जोङो डाइरेक्टरखौ खावलायदोंमोन जे जोंनि ओनसोलाव ना फिसिनायनि मोनसे खाबु दङ, बेवहाय अनसुंथाइ होयोब्ला मोजां जायो होननानै। आरो बिथाङा खावलायनाय लेखा 6 लाख ना फुवान जोंनो हरदों। आरो 6 लाख ना फुवानखौ जोङो राननानै होबाय। जोंहा हाखर जावनायनि थाखाय जोङो प्रजेक्ट बानायदों। फैबाय थानाय समाव जोङो 10,000 परियाला बे हाखर जावनायनि खाबुखौ मोनगोन। जों आरोबाव गोबां माने हाबाफारि लाबावदों, जाय हाबाफारिनि दारै जोंनि भेरगाव समस्तिनि समाज लोगोसे जोंनि भेरगाव समस्तिनि रांखान्थिया जौगागोन। 365 न'खरनो जोङो समाजनो जोङो लाइ लथर राननो नागिरदों। आरो बिनि राननाय हाबाफारिया सोलिबाय, जाय समाजाव जोबोद गोनांथार। जोंहा 121 बाथौ मन्दिर दङ गामि हिसाबै, आरो 50था गिर्जा दङ। बेनि अनगायैबो लक्षि मन्दिर, शिब मन्दिर, दुर्गा मन्दिर, सत्संग आरो प्रणामि बा बुद्धिस्ट जोंहा गासिबो दंजोबो, बुरा गहाय। दा बेखायनो गासै 365 समाजनो जों बे लाइ लथरखौ होनाय हाबाफारिया जोंहा सोलिसिगोन आरो सोलिबाय थादों। आरो फरायसुला फरायसुलिफोरनो थाखाय जोङो बहि रानदों। दा बे हाबाफारियाबो सोलिदों। दा बेखायनो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो सरकारनि बिथिंनि अनगायैबो जों NGO-निफ्राय माखासे फान्ड लाना फैनानै जोंनि ओनसोलखौ, जोंनि समस्तिखौ जोङो जौगाहोनो थाखाय नाजानाय जादों।
बे फारसे जोङो मोनथिबाय जिहेतु भेरगाव समस्तियावबो मा मा खामानि जादों बिनि सायाव नोंथाङा रोखा फोरमायबाय आरो बे समाव जोङो जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय आरो एसे सुंद'यै मोननैसो सोंथि खालामबावनो सानबाय। दा बे समाव जोङो मोनथिनो लुगैगोन जिहेतु नैबेहाय 2025 मायथाइनि जिथु बिटिसि बिसायख'थि जानो गोनां बेहाय जोङो नायोब्ला नुयो जे आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै हथात बिजेपि हान्जानिफ्राय दायो बिटिआरआवनो गुबुन गुबुन समस्तियाव थांनानै बिथांमोना केम्पेइन खालामनायखौ जों नुगासिनो दङ आरो बे बिथिंखौ नायोब्ला बिजेपि हान्जाया बिटिआरआव दखल खालामनो थांनायखौ जोङो नुगासिनो दङ बा बिथांमोना बिटिसिखौ सासन खालामनो नागिरदों। दा बे बिथिंखौ नायोब्ला बिथांमोना जुदि गाबोन सबनिया बिसायख'थियाव मेजरिटि मोननानै सरकार दायोब्ला बा बिथांमोननो जुदि रायजो राजाफ्रा भट होमारोब्ला बर' हारिजों लोगोसे बिटिसिआव रायजो जानाय माखासे सुबुंफोरनि जिथु थासारि बिथांमोना बोरैहाय मावगोन होनना सानो? बे बाथ्रायाथ' रायजो राजाया नुखाबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे एमपि आरो आसामनि रायजिक सभापति बिजेपिनि दिलीप शइकिया आरो गुबुन गुबुन मन्थ्रिफोरखौबो जों फैनाय नुदों आरो बिथांमोना केम्पेइन खालामगासिनो दं। मोनफ्रोमबो समस्तियावबो हाबबाय चिफ मिनिस्टारा आरो बेयाव रायजो राजाफ्रा बिथांमोननि कमेन्टखौ नायदों। माब्लाबा सोरबाया बुङो बिटिसिआव गुबुन जायगानि मानसियाबो हा बायनानै थाफैनो मोननांगौ, सोरबाया बुंदों बिटिसिनि भिसिडिसिखौ सिफायनानै होगोन। बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनदांबाय आरो सोरबा बुंदों सेथि थाखोनि नोगोरारि, नैथि थाखोनि नोगोरारि। दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंदों 26 हारि हारिसाया खौसे जानानै बे ओनसोलाव गोजोनै रायजो जानांगौ, मोननांगौ मोन्थायफोरखौ बयबो सरकारनि नियम बायदियै समान समानहै मोननांगौ। बे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथाङा बुंबाय थादों आरो दिनै जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राबो जों मोनथिनांगोन जे दिनै आन्दलन खालामग्रा सुबुंखौ सोर सिनायो? बिटिआरआव थाखानाय सुबुङा सिनायगोन ना सोरबाया सिनायगोन? आरो दिनै जोङो इउपिपिएलआ मोनसे फिसा राजखान्थि दोलो, मोनसे आन्सलिक राजखान्थि दोलो। आन्सलिक राजखान्थिब्लाबो जोङो मोनबाल' जिल्लायाव जों दङ, बिटिआरनि मोनबाल' जिल्लायाव। दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जोङो मोनथिनांगोन सोरबा बुंनाया दसेनि थाखायल' ना अरायसमनि थाखायल'। इउपिपिएलनि दैदेनगिरिखौ अरायसम मोनगोन, इउपिपिएलनि दैदेनगिरि एमएलए अरायसम मोनगोन आरो बे ओनसोलाव थानाय गासिबो बे ओनसोलनि बार दैजों सोमोन्दो थानाय सुबुं हिसाबै बे ओनसोलनि जेंनाखौ बयबो मोनथियो। दा बेखायनो रायजो राजाखौ डिसिसन लानो हानाय बयहाबो मोन्थायबो दङ। खिन्थु दिनै नायनांगोन जे बबे दोलोआ नोंनि खाथिसिनाव थायो आरो बबे दोलोनि समस्या समाधान खालामनाया खाथिसिनाव थानाय हिसाबै मोजां जागोन ना गोजानाव थानाय हिसाबै मोजां जागोन। दिनै जोंथ' नुदों ससियेल मिडियायाव जों नायदों दिनै जोंनि बर'फ्रा माथ्र बिजेपिल' नङा, गुबुन गुबुन दोलोआव दङ। दिनै भारतआव जेसेबां राजखान्थि दोलो दङ हयथ' बे राजखान्थि दोलोआव थाफ्रामजोबनाय बायदि जोंनि बर' सुबुङा। दा बे हिसाबै दिनै जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुंस्रि प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों जे जोंनि बिटिआरनि जि गोरोबथा दफाफोर दङ बेखौ जोङो सम थानायाव जोङो मावफुंनानै लानांगोन आरो जोङो मावफुंनांगौब्ला गुबुननि जि समाधान बा गुबुना मावफुंगोन ना मावफुङा आरो बेबायदि दोलोआ जिहेतु बिपिएफ इउपिपिएल फैनायनि सिगाङावनो दंखायोमोन। दा बै समाव बिथांमोना आन्दलन समाव बिथांमोना बबे खथायाव दङमोन, बबे ओनसोलाव दंमोन जों मिथिया, खिन्थु जोंनि गेजेराव आन्दलनबो जादोंमोन। माखासे दोलोफोरखौ आन्दलननि समाव जोङो खावलायसेयावबो बिथांमोना जोंनि खोथाखौ खोनासङाखिसै। दा बेखायनो दिनै आन्दलननि गेजेरजों मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय, मोनसे खुंथायनि गोहोखौ मोनदों आरो बे खुंथायनि गोहोखौ जोङो खोमाना लायोब्ला हयथ' जोंनि साननाय जोंनि मिजिंफ्रा हयथ' जाफुंनाय नङा। दा बेखायनो रायजो राजाफ्रा मोजाङै साननांगोन जे थांनाय समफ्राव जोङो ससियेल मिडियाफोराव जोङो नुदों गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि सायख'नायनि बेलायाव बिथांमोना रायजो खुंमुथि दाबाय, मर्चा खुंमुथि दाबाय। बिटिआर ओनसोलनि सुबुं दोननायाथ' बादानो हो, सासेबो बर' मानसिखौ बिथांमोना गोजौ सिरियाव फज'आखिसै। दा बिदिब्ला जोंनि ओनसोलाव थानाय बर'फ्रा दिनैनि थारिखाव राजनैतिक भाबै मानसिफोरखौ प्रल'भन होनानै बै समाव बिथांमोना सुजुग आरो सुबिदाखौ होनो हागोन ना हाया? बिथांमोननि गोजौ सारनि दैदेनगिरिनियाव खावलायनानै बर' समस्याखौ समाधान खालामनो हागोन ना हाया? बे ओनसोलाव थानाय 26 हारि हारिसानि साननाय हनायखौ मावफुंजोबनो हागोन ना हाया? बे मोनसे गिदिर सोंलु।
बे समाव आङो जोबथा सोंथि खालामनो सानबाय जिहेतु जोङो मिथियो इन्जिनियारिलि जितु नोंथाङा दासिमबो जितु इएम जानानै दङ आरो नैबे साननैसोनि उनावनो बा दान मोनसेनि उनावनो नोंथांमोना गोदानहै बिजाथि फोसावनो थांगासिनो दङ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनाय मथे 15 आगस्टनि उनाव केन्डिडेटखौ इउपिपिएलनिफ्राय फोसावनाय जागोन होनना बुंनाय दा बे समाव जोङो इन्जिनियारिलि नायोब्ला एक्जिस्टिं इएम बा एमसिएलएफोरखौ फ्राय माने टिकेट होनायखौ जों नुफिनो दा नैबे समाव भेरगाव समस्तियाव दावबायसा बर' हिसाबै टिकेट मोनफिननाया बेसेबां फाइनाल बा बेसेबां कनफार्म होनना सानो बे बाथ्राखौथ' आंनिफ्राय बुंनाया बा आंनिफ्राय बुंनो हाला दोलोआ खामानि मावनायखौ मोजां मोनदोंब्ला जोंहा बिथांमोननि बिजिरनाया थागोन अदेबानि एलायन्स आरो टिकेटनि बेलायाव सासेबो इएमएमसिएलएआ बुंनायनि जेबो अधिकारबो गैया थेवब्लाबो जोंहा कर कमिटि दङ आरो जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ बिथांमोना जाज खालामदों आरो बिथांमोना अलरेडि 6 दाननि सिगाङाव समस्ति बिजाथि बिग्रा बा बिजाथि जाथावथाव मानसिफोरनि बिथांमोना सार्भे खालामबाय सार्भे खालामनानै मा रिपर्ट मोनखो जों मिथिया खिन्थु सार्भे खालामनानै बिथांमोना थांखि लादों जायखिजाया हाइकमान्डआ जुदि होयोब्ला आंनो टिकेटखौ होयोब्ला गेलेफिननो थाखाय आङो थियारि आरो आंनो होआब्लाबो सोरबाया मोनोब्लाबो खामानि मावनो थाखाय आङो थियारि जोंनि थांखिया जाबाय मा बिटिआर ओनसोला जौगानांगौ बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननांगौ आरो बिनि थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाया जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बिथांखौ देरहाहोनो थाखाय बिथांनि आखाइखौ गोख्रों खालामनो थाखाय जों अरायसम खामानि मावनो थियारि निश्चय जोङो सावरायदों बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथांजों आरो 32 नं भेरगाव समस्तिनि एमसिएलए बिथांजों आरो बिथांजों जोङो माखासे खोथा सावरायबाय 4.5 बोसोराव बिटिआर गभर्नमेन्ट बा इउपिपिएल हानजाया मा खामानि मावखो जों बिनि सायाव मिथिबाय आरो राजखान्थि भाबै बिथांमोना फैबाय थानाय समाव बा सेप्तेम्बर दाननि बिटिसि बिसायख'थि जानो गोनाङाव बोरैहाय बिथांमोना प्रिपारेसन जाना दङ बेखौबो जोङो मिथिनो नाजाबाय गोबां खोथा थाबावबाय नोंथांजों रायलायनो आरो जोङो आसा खालामबाय मिजिंथिबाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरावनो हथात खालारा फोसावनायनि उनाव जोङो नोंथांजों माखासे खोथा सावरायबावगोन राजखान्थि भाबै बा समाज बिथिं भाबै दा बेखौ जोङो आसा खालामबाय आरो बे समाव दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बे सावरायनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ